खुलुमबाय आं चन्दन मोसाहारि मानास सेरफां चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आं दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे गोदान खौरां होनो थाखाय नोंथांमोननो आं नाजादों दा बे समाव आंजों दंफायो नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं जेरावनोखि चिरां जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि ओनसोल बे खाग्राबारि ओनसोलाव मोनसे बिराद गिदिर मोनसे फेस्टिभेल जानो थांबाय दं बड'लेण्ड फार्स्ट बड'लेण्ड राइडार्स मीट बे मोनसे बिराद गिदिर मोनसे फेस्टिभेल जानो थांबाय दं बिनिनो सासे अर्गानाइजार जेरावनो बिथां आंजों दंफायो बिथांखौ बे समाव आंनि इउटिउब चेनेलाव बरायबाय गिबियाव नोंथांनि सिनायथिखौ आं नायगिरि बिथांमोननो दिन्थिग्रोनो मिथिहोग्रोनो सानदों दा अन्नानै नोंथांनि सिनायथिखौ होग्रोनो थाखाय नोंथाङा खावलायबाय साफ्रोमबो फंबायनि फलोअरफोरखौहाय खुलुमबाय आंनि मुङा जेकनिया इसलारि आं बे गामिनिनो सासे सोद्रोमा आरो जोङो बेहाय लोगो लेबाफोर ज' जानानैहाय मोनसे इभेन्ट खुंनो साननाय बड'लेण्ड राइडार्स मीट फर्स्ट एडिशन जोंहा पुरा बड'लेण्ड एरियायावहाय जेनाखि राइडार्सफोरनि आड्डा जागोन बेखौ जोंहा ज' लोगो लेबा जानानैहाय खुंनो साननाय आरो ओरैनो नोंथांमोना बेखौ माब्लानिफ्राय माब्लासिम सानबेसेनि हाबाफारिजों खुंफुं लादों नोंथांमोना ओरैनो जोंहानि मेन इभेन्ट्सआ 4 तारिख आरो 5 तारिख जानुवारि 2020 आव 3 तारिख बेलासिनिफ्राय प्रग्रामा जोंनि प्रग्रामनि गेटआ खुलिगोन आरो ओमफ्राय बेहाय जोंहा रयेल एनफिल्ड राइडार्स हार्ले डेभिडसन राइडार्स BMW राइडार्स ओमफ्राय बेनेली राइडार्सफोर बेहाय जमा जागोन जोंहा 8टा स्टेटआ जों ज' दंखायो एखेलगे बिनि गेजेरजों गासै 8टा स्टेटआ बेहाय बाहागो लागोन 8टा स्टेट जोंहा नर्थ इस्टनियाथ' बाहागो लाखागोनानो बिनि गेजेराव जोंहा साउथ इण्डियानिफ्राय दङ नर्थ इण्डिया दिल्ली UPनिफ्राय दङ आरो माखासे जोंहा भुटान आरो नेपालनिबो लोगो लेबाफोर ज' जानानै बेहाय साननैनि प्रग्रामखौ जोङो हाबाफारिफोरखौ मावफुंलांगोन आरो ओरैनो नोंथांमोना रेजिस्ट्रेसन सोलिबाय दं नामा नोंथांनो दा जोंहानि अर्लि बार्ड रेजिस्ट्रेसना 15 तारिख डिसेम्बराव जोबनानै फैबाय दा जोंनि स्टान्डार्ड रेजिस्ट्रेसन जेनाखि 2000नि रेजिस्ट्रेसन जायोमोन बेबो 25 तारिखै जोबनानै थांनाय जाबायमोन नाथाय जोंहा गोबाङैनो लोगोफोरनिफ्राय रिक्वेस्ट फैबाय थानायखाय माने एक्सटेन्ड खालामनोहाय रिक्वेस्ट फैबाय थानायखाय बुक खालामस्लाबनो हायैखाय दा जोंहा 31 तारिखसिम डिसेम्बरनि 31 तारिखसिम आरो बेखौहाय एक्सटेन्ड खालामबावनाय जाबाय आरो दानि समावहाय रेजिस्टार खालामोबा 2000 होनानैनो रेजिस्टार खालामनो हागोन आरो दा खालामोब्ला 31 तारिख ओरैनो सिगां खालामोबा बेसेमोन सिगां खालामोबाथ' अनलि 1500 ल'सोमोन आरो दा जोंहा जेनाखि गेट क्रास होननाय मोनसे दंबायो जेनाखि बेहाय सालायबोनानै बेहाय गेटआव फैनानैहाय जेब्लानाखि बुक खालामगोन रेजिस्टार खालामगोन बेहाय साननैनि एक्टिभिटिसनि थाखाय जानाय लोंनाय गासैनिबो मोननानैहाय माने 3000 होनानैसो बे रेजिस्ट्रेसन जायो राइडार्स माखाया ओमफ्राय ओरैनो दासिमहालागै बेसेबां राइडार्सफोरा नोंथांमोना बुक खालामखो ओरैनो दासिमाव जोंहा 200नि बारा जानानै दङ आं एक्जेक्टलि फिगारखौहाय बुंनो हाथ'नाय नंला जोङो दा सम 350 जनखौहाय एक्सपेक्ट खालामनानै दंगासिनो आरो मोजाङानो दा बेवहाय नोंथांमोना बे जिथु हाबाफारिया सोलिबाय थानाय बे समाव नोंथांमोना रायजो राजाफोर नायनो फैखागोन दा बिथांमोननि थाखाय माबा मोनसे टिकेट दाननायनि मोनसे नोंथांमोना बेबस्थाफोर खालामगोन नामा ओरैनो जोंहा बेहाय रायजो राजाफोरनि थाखायहाय मोनसे बेबस्था दङ जेनाखि जेसेबां हायो एसेबां खम टिकेटैनो माने जोंहानि रायजो राजाफोरखौबो हाबहोनानै माबाफोर बायनानै जानो बा माबाफोर बायनानै लांनो बा प्रग्राम जानायखौनो एसे नायफैनो बेफोरनि थाखायहाय जोंहा सुबिदा होनाय जागोन जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय दा एक्जेक्टलि टिकेटफोरखौहाय आं एक्जेक्टलि गेटआवहाय मा टिकेट सोलिगोन बेखौहाय आं रावनोबो बुंथ'नो हाया दा बेहाय फैनानैहाय टिकेटफोरखौ मोनगोन आरो गेटआव दा आं नोंथांनाव मोनसे बाथ्राखौ सोंनो सानदोंमोन जे बे हाबाफारियाव नोंथांमोना माबा मोनसे टिमफोर दानानै दा नोंथांमोना सोरनि मुङै बे राइडार्स मीटखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों नोंथांमोना ओरैनो जोंहा बेहाय बे बड'लेण्ड राइडार्स मीटखौ जोंहा गोबाङैनो दाब जायगानि क्लाबफोर मटर साइकेल क्लाबफोर जों ज' जानानै जोङो बेखौ खुंनो साननाय बेहाय जोंहा क'र कमिटि मेम्बार दानानै जों बेखौ खामानिफोरखौ मावफुंलांगासिनो दङ दा बे क'र कमिटि मेम्बारनि आं सासे सोद्रोमा दा जोंहा बे जेनाखि क्लाबफोरजों ज' जानानै बेखौ खुंनो सानदों बे जोंहानि प्रथम गिबिथार बड'लेण्ड राइडार्स मीट 2020 खौहाय जोंहानि सासे लोगो जायहा
मटर साइकेल सालायग्राखामोन जोंहानिनो सालायग्रा ग्रुपनि लोगोमोन बे थांनाय सेप्तेम्बराव रुंसारि जानानै थांबाय बिनि नामावहाय जोङो बेखौ डेडिकेट खालामनानैहाय जों बेखौहाय खुंलांनो सानदों आरो मा नाम मोनदोंमोन ओरैनो बिथांनि नामानो जादों कमल कुमार नार्जिनारि बे जायगानिनो ना नोंथाङा वेस्ट बेंगलनिमोन आरो आच्छा वेस्ट बेंगलनि बर' सोद्रोमा बिनि नामावहाय जोङो बेखौ ज' लोगो लेबाफोर बर' बा गुबुन हारिफोरबो जों ज' जानानै बिनि नामावहाय बेखौहाय डेडिकेट खालामनानैहाय जों खुंलांनो सानदों दानि समाव ओरैनो थांखिफोर दं नामा बे राइडार्स मिटखौ खुंनायनि माबा मोनसे थांखिफोर दं नामा थांखिफ्रा जोंहा बेनोखि माने जोङो इउनाइटेड जालांबाय थानो आरो जोंहा ब्रादारहुड आरो सिस्टारहुड जोंहा गोबाङैनो सेंग्राफोर गोबाङैनो सिख्लाफोर मटर साइकेल सालायग्रा गोबाङैनो दङ दा जोङो दाब दाब जायगायावहाय मटर साइकेलफोरखौ सालायलांबाय थानाय जायो दा जोङो साफ्रोमखौबो जों ज' रायलायनानैहाय जोङो बेहाय लाबोनाया बेनोखि जोंहा बिटिसि टुरिजमखौबो जोंहा एसे प्रमट खालामनोहाय जोङो बोलो होनाय माने जोंहाबो खना खनलाफ्राव गोबाङैनो नायजाथाव जायगाफोर नायजाथाव बेसादफोर जाजाथाव बेसादफोर जोंहा गोबाङैनो दङ बेफोरखौहाय जोङो बेहाय एक्सक्लुसिभलि जोंहानि राइडार्सफोरनो एक्सपिरियेन्सखौहाय जोङो होनो गोसोथार राइडार्सफ्रा फैना बेबो मा पार्टिसिपेट खालामफैगोन ओरैनो राइडार्सफ्रा फैनानै बेहाय जोंहा रिभार सुइमिं जागोन बेहाय अमा बेदर जानाय कम्पिटिसन जागोन गोरान ना गोथां ससेज होननाय मोनसे प्रसेस फुड ससेज बे जोंहा बेखौ जानाय कम्पिटिसन जागोन अमानि ससेज आरो सुइमिं कम्पिटिसनखौथ' बुंखाबाय कक फाइट माने दाउला सौलायनाय बेफोर जागोन बिनि उनफ्राव आरो बेलासियावहाय जोंहा मोसानाय मुसुरनाय जागोन मेन स्टेजआवहाय इभेन्ट्सफोर थागोन बेलासियावहाय हरनि 10टासोसिमा जोंहा मेन इभेन्ट्सफोर बेलासियाव थागोन बिभिन्न आर्टिस्टफोर दङ जोंहा लाइन आप गुवाहाटीनिफ्राय दङ जोंहा बिराज जोंहा जेनाखि बेरे बेन्ड फैगोन बिथाङा बिथाङा जोंहा 4 तारिखनि बेलासियाव पारफर्म खालामगोन बिथाङाथ' दा गनायजाग्रा जोंहा बर' जोहोलाव मोजां रोजाबथारो बयबो खोनाबाय बयबो मिथिगौ थ' जोङो बिराजखौहायबो बेहाय नाजावनानै बिनिफ्राय जोङो मेथाइफोरखौ खोनानो मोनगोन आरो ओरैनोथ' मा हारिनि मोसाखावरि बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन मोसाखावरि बिथांमोना बेहाय जोंहा भुटाननिफ्राय जोंहा नेपालि डान्स दङ ओरैनो मोनबेसे स्टेटनि नोंथांमोना लेंहरदों बे मोसानो थाखाय जोंहा दा सम इन्टारनेसनेलिथ' भुटाननिफ्राय जोंहा दङ टिबेटान डान्स दङ जोंहा नेपालि डान्स दं जोंहा ओमफ्राय सान्थालि डान्स दं जोंहा बर' डान्स दं जोंहा आरो साद्रि डान्स नागपुरि डान्स दं जोंहा बेफोरो माने जोंहा साननैनि गेजेराव बिभिन्न एक्टिभिटिसफोरजों लोगोसे बेफोरबो प्रग्रामा जालांबाय थागोन सोलिबाय थागोन बिदिबाथ' गोबां कालारफुल जागोन कालारफुल दिनैहालागै नोंथांमोना खामानि मावगासिनो आरो गोबाङैनो आग बारायबाय जोंहा साननैसोनि उनावनो जोंहा फुरा खामानिफ्रा जोबस्रासिगोन आरो जोङो राइडार्सफोरखौहाय नाजावनो थाखाय जोङो रेडि जानानै दंगासिनो दङ बे समाव नोंथाङा बेनिनो सासे वार्कार हिसाबै नोंथाङा मा बुंनो सानो रायजो राजाफोरखौ लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर प्लास अडियेन्सफोरखौ बिथांनि साफ्रोमबो फलोअरफोरखौहाय बेखौनो रिकुवेस्ट खालामो कि नायनो लुबैयोब्ला बा एक्सपिरियेन्सफोरखौ मोननो सानदोंब्ला राइडार्सफ्रा मा खालामो माबोरै थायो मा गानो मा जुमो माबायदि मटर साइकेलफोर सालायो बेफोरखौहाय जुदि नायनो लुबैदोंब्ला फैनानैहाय दसेब्लाबो नुजाफैबा माने जिबनावहाय मोनसे आलादा बुस्थुखौ नुनो हागोन आरो जोंहा हार्ले डेभिडसन BMW बेनेलिनि बाइक जोंहा बेहाय टेस्ट ड्राइभनिबो थागोन दा रयेल एनफिल्डआथ' रयेल एनफिल्ड नुफेरि बाइकफोरखौ बेयाव नुनो मोनगोन नुफेरि मानसिफोरखौ नुगोन नुफेरि बाइकफोरखौ बेहाय नुगोन आरो दानि समावहाय दा जोंहा नोंथांनि फलोअर जोहोलाव सिख्लाफोरखौ बा साफ्रोमबो फलोअरफोरखौहाय बेखौनो बुंनो सानो कि गोसो दङब्ला नायफैनो हागोन आरो जोंहानि प्रग्रामाव जुदि बिथांमोना फैयोबा दा कालारफुलबो जागोन साबायखर थाबाय नायगिरि नोंथांमोना नुगासिनो दं बिथांखौबो साबायखर बावबाय बिथाङा गोबाव सम आंनो बेसेन गोनां समखौ खामानि दोनथ'नानैबो जिहेथु बिथाङा बिराद बेस्थ' खामानियाव थेवब्लाबो बिथाङा दसे सम खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो आंजों दसे सम मिथिहोनाय हाबाफारियाव आंजों मोगा मोगि आयदायाव बिथाङा हेफाजाब होबाय बिथाङा साबायखर बावबाय लोगोसे नोंथांमोना बे जाय बिथांमोना बे फार्स्ट बड'लेण्ड राइडार्स मिट नोंथांमोना नायनो गोसो जाना दं नोंथांमोना बेवहाय फैना नायफैनो हागोन आरो नोंथांमोना नायनानै गावबा गावनि जिउआव एक्सपिरियेन्स एक्सपिरियेन्सखौ लानो हागोन थ' बिदिब्ला नोंथांखौ गोजोननाय थाबाय आंनिफ्रायबो बड'लेण्ड राइडार्स मिट टीमनिफ्राय नोंथांखौबो गोजोननाय थाबाय आरो बरायबाय उन समाव आरोबाव फैबाय थानाय समाव नोंथांखौ आरोबाव लोगो मोनफिनबावगोन नोंथांमोन नायगिरि नोंथांमोना बयखौबो बे
राइडार्स मिटआव बाहागो लाफैनानै बयबो BTC हालामनि मोनसे गोग्गानाय जिथु बेहाय फेस्टिभेल जागोन बेवहाय बयखौ बाहागो लानानै नोंथांमोनखौ नायफैनानै बिथांमोनखौ मदद होगोन होननानै आं साननानै दिनैनि मोगा मोगि आयदाखिनियाव बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों बाय